नै नोंथांमोन जोङो दिनैहाय नारें जुमब्रा जानानै चेलेन्ज बानायनो नागिरदों बेनिखायनो नै जों दा नारें जुमब्रा हानदो आरो दा एसे जगार पाति खालामबाय थादों माने आइ बिखुनजोखौ एसे लेमना होनो होबाय आङो आं एसे जिरायना दं आरो आइया एसे लेमना होग्रोथोसै ओमफ्राय जानोसै जोङो नोंथांमोना आंनि चेलेन्ज भिडिअखौ माबायदि मोनो ओमफ्राय एसे कमेन्टआव खोन्थाहरदे नोंथांमोन जिरना लाबाय आरो जों दानिया नारें जुमब्राखौ जिरना लाग्रोबाय नै लोगोफोर जों दानिया नारेंखौ जिरना लाबाय आरो जानोसै आरो गोथावनो सोर सासे जाजोबग्रोनो हायो नायनोसै बे जालियासो हायोना आंसो हायोना जाग्रोनोसै र' देलायलायाखैहाय लोगो नोंथांमोन मा सामफ्रोम देलाय थानो ना मोजांखा गाज्रिया गाज्रिखा मेकआप सेकआप लानायथ' गैफेरा मेकआपा माबायदि नुफेराखैनोहाय लोगोफोर आङो मालाबा सानसेसो मेकआप आर्टिस्टफोर लिंहरनानै देलाय जागोन बारु नोंथांमोननोबो देखायगोन आङो बनायबा बानलु होबाय लोगोफोर एसे बुरजायैनो होबाव बानलुखौ होबाय आरो एसे बुरजायैनो होदो दै बानलुखौ मबाइलाव एसे लुनदो आरो ओमफ्राय नारें जुमब्राया बिराद बुरजाथार आरो दाबोरसे जाहांखा ओमफ्राय मबाइलाव एसे लुनदो आरो जानायनि चेलेन्ज खालामनि लोगोफोर जालिजों आंजो ओमफ्राय जाय जेनो बियो नारें जुमब्रानि बेगरखौ जानांगोन आरो नोंथांमोननोबो एसे देखायलांबाय थानोसै आङो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन नै दिनै जोङो बिजालिजों आंजो नारें जुमब्रा जानायनि चेलेन्ज लाबोनो नागिरदों दा जाय जेनो बियो नै नारें जुमब्रानि ओमफ्राय जाय जेनो नै नारें जुमब्रानि बिगुरखौबो खर' गाननांगोन आरो दे जानोसै होमबा एसे नै जानोसै बियो गाहायद्राय मोनदों नै ओंखायनो आखायाव लानानै थाबाय आं एवनो जानोसै सासे होदो अमा जानायाव जाखबनो सासे आरो लासै डाइनिं टेबोलाव जानाय बायदि सासे होननानै नायसोदो मा जादों सरगे नायनाय बादि नायसोदो जालायलायदो खानायफोर जानायखौ सोला खेबसे नायनो हायाना लोगो बिराद बानलुखौसो जाथारखानो माने जानो बिराद दिस्टार्ब हाय लोगोफोर हानाय नंला दांहाय आं लोगोफोर सफिया गानजासिगोन आं फरायसखौ रानसिगोन आरो दा जागोन दे हुरा कसे दै लाहर मोजां आले फिसा थांना लानानै समानो जाबाय दे बेगरा हमानो रानदो दानिया जेनो बेगर जानाय जोब्बाय आंना जेनबाय आं जेनबाय नै बिदिया थाबाय आंना एसे जाबाय दाना दुखु जाजोब्बाय आङो नै लोगोफोर दाना इयो जेननायनि बेगरखौदो बेखौदो गाननांसिगोन आरो महारानि जादियो नै इखौ जादो ओमफ्राय दाना आयौ गैलाय नै लोगोफोर आंना बिजालिया गैया आंखौ मा बान्था नांगौ मा बान्थाखौ जानोसै आङो नोंथांमोना एसे नायनांगौ दे जाखाजोबनांगोन दै राननाय नङा जाजोब जाजोबनांगोन नोङो
बेगर जानायावबो जेनबाय हाखालायो गैला लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना आंनि चेलेन्ज भिडिअखौ माबायदि मोनखो स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना हो लोगोसे बेल आइकनखौबो थुना होदो आं भिडिअ हगारबा नोंथांमोननियाव मोनहैनायनि बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो जिलापिजोंनो फोजोबनोसै